Này này yêu này. Golden langur logoफोर golden langur. Halo logoफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो थाबाय थानो हाथों। नायलांबाय था लोगोफोर बियो मोनसे हाग्रा आरोना बियो लावफानि होननाय दै गुदियाव दङ। जोङो माने उल्टाफानि दै गुदि खाथियावनो दंसै आरो बर्डार जाखाबाय। जोङो माने दा थाबायै थाबायै बे ओरै फुरा हाग्रा बारियाव जों बेरायफैदों। ना बोननो होनना फैदोंमोन जोङो ओमफ्राय दा नाखौबो एसे मोनबाय। नायलांबाय था नोंथांमोन बिराद मोजां नै ओमफ्राय बिदिनो न' फिसा फिसा दंलाबायो मानसिफोर हादान माबानाय ओमफ्राय ससे थांबानो फुरा हाग्रा ओमफ्राय हाग्रा मोनसिगोन आरो बेनिफ्राय न'थ' गैला। नायलांबाय था नोंथांमोन माबायदि जायो इन्जय खालाम भिडिअखौ नोंथाङाबो हाग्रायाव फैनाय बायदि मोनगोन जुदि बे भिडिअखौ नायलांजोबोबा। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै नायलांदो। अले मले गाइस लामाया नै ओरैबायदि फिसा ओमफ्राय बिदिनो थांनांबाय। औ ब्रिटिश आमोलि दंफां दालां। एम्फौ जोङो एम्फौ जायोना सात लामानि साहा आरोना बियो सरलपाराया नैबे दै बारबानो मोनबाय। लामाया ओरैबायदि हाग्राजों फैबाय आरोना बेजों नै गंफा गंनै बर' गामि दंफैसै आरोना नै नैबेनो न'आ खुनुरुखुम गंसे आरोना ओमफ्राय नै इन्दि दंफां गायलाबायनाय दङ ओरैबायदि हाग्रा आरोना नै ओमफ्राय माने बे एसे सिफायलाजोबनाय आरो बे हाग्राया। मेंबायना ओमफ्राय जाला मेंबाय आंबो थाबायनो अरे एकदम हाग्रा गोजासै नै बैनिफ्राय बेखौ मानसिफ्रा एसे दुदालिनो बियो दुदालि बागान नै ओरैजाय हाइजेंबो गायदों नै गार लाबोनो माने जों बाव लोथो मेंनो एथ' मेंबोखाबाय थाबायगासिनो हनै जा साइस नुदों गोदोनि हाग्रायाव थाग्राफोर बायदि नुलायलायदों लाइन लाइन थाबायनाया बेग बायै बायै नै नै ओरै बैनिफ्राय हाग्रा जाबाय नै बेनिफ्राय जों बे हाग्रायाव हाबहैगोन आरोना बेरायनो। हाब दंफां ओरैनो सेवबाय नै जि मोजां दंफां मोनबाय नै हलै मलै गाइस जों थाबायगासिनो दायो लाइन लाइन नायलांबाय थादो अनलि बड'लेण्डआवल' मोनो बेखौ बड'लेण्ड। ओइनो नै हेल' लांगुर पइट नै नै गल्डेन लांगुर मांकि पया पइट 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 हैस नै नै इलाव नै गल्डेन लांगुर लोगोफोर गल्डेन लांगुर दासा नै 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 ओरैबो मासे दं नै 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 गल्डेन लांगुर वाह गल्डेन लांगुर लोगोफोर नै इस कडाडा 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 हैस अजन खालामजोबखो है नै नोंथांमोननो देखायगासिनो दं आं र' ओरै नाय हनै है नै हनै हनै औ
Ôi, thằng cô नै लोगोफोरजों फैयै माने दैखरा बेबायदियाव लोंफैनांबाय जोङो नै ओरैबायदि नै दैखरा ओरैबायदि बरिया हेद लोंनांसिगोन ब्रिटिश जुगनि औ ब्रिटिश आमलनिलै बे दैखरा ब्रिटिशनि नोंथांमोना गल्डेन लांगुर नुखांबाय ओमफ्राय दायो बेबायदि दैखर नुबाय नै नंगौना मिस्टार एम नार्जारी नैबे एम नार्जारी एसे कमेन्ट होलाय माबायदि गल्डेन लांगुरखौ माबायदि नुखो आंथ' होहरदोंसो दालाय ज्रावखौ ओमफ्राय बे दैया लोंजायो जोङो नै खुनुरुखुम बाइक लाना फैबाय एकदम हाग्रायाव ओरैबायदि नारना मेंग्लिजोब्बाय आरो ना जोङो नै मेंबायना नोंथां माबायदि लामायालाय खुनुदिन बेबायदि लामा नुफेराखैमोन फार्स्ट टाइम बेबायदि लोगो मोनफैबाय औ ओमफ्राय गल्डेन लांगुरबो नुबायना गल्डेन लांगुर नुबाय ओरै फुराना दैखर नुबाय औ दे मा होनदों हाब गल्डेन पिककबो दंलायो नामा औ दे नायलांबाय थानोसै दा मले गाइस जोङो दायो नै फैयै लाव पानि मोनफैबाय माने मा होनदोंमोनलाय मानि बर्डार होनदोंमोनलाय उल्टा पानि माने सरलपारा जोङो बारस'बोबाय आरोना फुरा ओरै माबाजों सान्तिपुरजों भुटान गेलेफु रडजों औ बर'नि गोलाव दै बियो होद उल्टा पानि मानि माबासोरा औ लाव पानि मानि औ गोलाव दै बर'नि नंगौ येस कारेक्ट जोङो दा नै गोदोनि बै हाग्रायाव थाग्राफोर बायदि नुलायदों हरै साथाम दं नै ओमफ्राय दा माखासे थाबायगासिनो दं आरोना जोङो फुरा मा होनना बुङो बिदिखौ डिसकभार खालामनो फैदों आरो जोङो औ बेवहाय हर थाफैगोन जोङो सानसे सम लानानै नै बिराद गुवार बियो हाग्रासो दे बे खिन्थु लांदां आरो दैमाखाय है हाग्रा गोजा नै फुरा हाग्रा गोजा बियो नै गोलैबाय नामा आंलाय बेयो लाव पानि हाग्रा आरोना उल्टा पानि मोनबाय सरलपाराया खाथियावसो सरलपारा लामाया माने बेजों बारस'बा मेसेङाव बारस'नो हायो जोंना ओरै सान्तिपुर साइडनि रानिखाता साइडनि ओरै बेंटल साइडनि थुक्राझार साइडनि मानसिफ्रा बेजों बारस'बा दसेनो मोनो आरो कार लाबो जाया बाइक लाबो जायो मेसेङाव बिन्दासनो आरो साइकेलफोरजों फैनो हायो सरलपारायाव थांनो एकदम क'क्राझारजों बै बिसमुरिजों गिदिंनांलाय आरोना जोंना नै बेजों थबस्र' थांना दुगैहैगोन जोङो मानि नायलांबाय थादो नोंथांमोन फाग्लासो नैबे नै बै गोसोम आरोना ओमफ्राय नैबे बै प्लास्टिकआव होग्रा गुफुरा बेबायदि नै आयु नै हाया ओरैबायदि न'नि कालार बायदि आरोना हासार गोजा नै बियो नै ओरै अन्थाइ ओमफ्राय नैबे जा जोङो नै गुफुर थोस नै बा कालार फुनायबा आसरितलै नै आं दांनायनि दे लोगोफोर बे हाया माबायदि आयु गोराबावसो नै थुबाबो हाया नै ओरैबायदि आथाना नै बा डेन्जार गुफुर गोजा नै बियो मानि हामा माथाबो नङा आरोना बे एसे आलादा रोखोमनि हाया गुफुरनो नायलांबाय था लोगोफोर बिदिनो गोदान बुस्थु नुगोन हाग्रायाव माबायदि नोंथाङा बेरायफैयाखैब्लाबो बेरायफैनाय बायदि मोनगोन आरोना नायलांबाय थायोबा भिडिअखौ गाइस नै मैदेर आगान नुलायबाय नै जा गुवार नै बिसोरो मैदेर आगान गोजा नै मैदेर थांदोंमोन बेजों नै बेलाय नै बेजों ओरै थांदोंमोन नै मैदेर आगान बिसोर रायजोफोर नायनै जों हाग्रायाव फैदों नालाय दा मैदेर आगान गोजा नै मैदेर आगान नुदों नायलांबाय था मा नुयो लाइननो लोगोफ्रा हौ थांग्रोबाय आं हारसिं जाबाय एसे बोरैबा गिदबलाय लाङोबो हारसिंबा थांगासिनो दं एसे मेंथारबाय जि सान्दुं गोसा नै दासो 11:30 जादों 12 जायाखै होमबाबो सान्दुङा नोगोद गोसा अब्लाबो बेरायदों नोंथांमोननि थाखाय खस्थ' खालामदों नायलांबाय था नोंथांमोना हाग्रायाव बेरायफानाय बायदि मोनगोन फैगासिनो जोङो नै लोगोफोर जोङो थांदोंमोनबाबो जोङो ना बोननो थांदोंमोनबाबो माने जोङो आलदा बोनदों साथामजों जों नाखौ बोनदों ओमफ्राय जोंनि गेजेराव सानै ना गिदिरखौ बोनबाय ओमफ्राय सासे ना फिसाखौ बोनबाय आरोना ओमफ्राय जोङो दा साथामजों जों बेखिनिखौ मोनबाय ओमफ्राय माखासेया सोरबा जोंनिफ्राय बांसिन खमसिन मोनबाय आरो बेखिनियानो माने नोंथांमोना बोननो रोङाबा आं खोन्थानि माने ना बोथियाखौ बोरसियाव थुनानै दान्दाजों थुग्रोम हरनांगौ आरोना हाग्रा गोथौ बा बल्डार बिदिनो जाब्रां गोथौआव होमबा बिदि ना गिदिरा अरो आरोना लोगो नोंथांमोन बेखिनियानो ओमफ्राय जोख्लोबलाय ए ओमफ्राय फुवारदोलाय
ना थथाया बेखौनो होनो।